गिबियाव नैबे समाव गोथार मोनाबिलि समाव जों बाहागो लाफैनाय खौरांगिरि नोंथांमोननिसिम जोङो रोजा रोजा साबायखर जासिदों। थ' जोङो दिनै बयबो मिथिगौ दिनै सारा आसाम नाङै जोङो मोनाबिलिनि 5 रिंगा जानाय लोगो लोगोनो जोंनि गवालपारानि जि जाथाय बे जाथायखौ लानानै जों मोनफ्रोमबो जिल्लायाव जों बे हाबाफारिखौ लादों। जों बयबो मिथिगौ थांनाय 3 मे खालि गवालपारा जिल्लानि दुधनैनि बालापारा गामिनि सानै आइजोखौ खास्रि बास्रि जिनाहारि खालामनायखौ नोजोर बोनानै बिथांनि बिदाया बिथांनिमोननि न'आव खबर लानो थांनायाव बिथांखौ खास्रि बिस्रि उनफारसेथिंजाय देगारजों सुथारनायनि जाहोनाव बिथाङा दिनै रुंसारि जानो गोनां जादों। बेखौ जोङो गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै जों गोख्रों रावजों बिथांमोनखौ जों फिन्नाय होनो सानदों। दिनै जोंनि आसामाव थानानै जोंनि जि थागिबि जोंनि हारिफोरखौ बिथांमोना इनाय खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बेनि थाखाय जोङो दिनै नोंथांमोननि गेजेरजों जों गोख्रों रावजों फोरमायना होनो सानदों। फैबाय थानाय समाव जाय बिथांमोना जिनाहारि खालामदोंमोन बिथांमोनखौ फासि होनांगौ आरो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जिखिनि राहा लामा लानो हायो बेखौ आसाम सरकारा लानांगौ। आरो जाय बिथांमोना दिनै जिनाहारि खालामजाबाय बिथांमोननि थाखाय आसाम सरकारा थोजासे मोनसे अनसुंथाइ होनांगौ। आरो जाय बिथाङा खास्रि बिस्रि दिनै बुथार जाबाय बिथाङाबो आसाम सरकारनिफ्राय जेन' अनसुंथाइखौ बिथांनि न'खराव होयो। बेखौ जोङो दिनै नैबे समाव जों आसाम सरकारखौ जों दाबि दिखांदों। आरो जों दिनै बेखौ फोरमायबावनो सानदों जे फैबाय थानाय समाव जाहाथे नैबेफोरबायदि जि हाबा जि अगेन हाबा बे हाबाया जाहाथे जाया। जों बयबो मिथिगौ जे जोङो मानसि माहारि हिसाबै जों मालाबाबो बिदि जाथायखौ जों खालामनो हाया। जाय मानसिया जुनार आखुनि जायो बै जुनार आखुनि मानसिफ्रासो बेफोरबायदि खास्रि बिस्रि जि जिनाहारि खालामनाय आरो मानसि बुथारनाय बे हाबाफारिखौ बेफोरबायदि हाबाखौ खालामनो हायो। जों बयबो मिथिगौ थांनाय समाव जिथुनाखि बैसागु फोरबो बिथां सानै आइजोआ बैसागु फोरबो जानानै थांफिनबाय थानाय समाव धन आली तालुकदार आरो बाहार आली आरो रहमान आली होननाय बे 3 सुबुङा जोंनि जि बिनानावमोन बै बिनानावमोनखौ जिनाहारि खालामदोंमोन। बेखौ लानानै जों सारा आसामाव जोङो बेखौ खोब गोख्रों रावजों जों फोरमायनो सानदों जाहाथे फैबाय थानाय समाव आरो जाहाथे बेफोरबायदि जाथाया जाया। बेनि थाखाय आसाम सरकारा जेन' बे 3खौ थाबैनो फासि होनांगौ। जों बेखौ दिनै नैबे समाव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों खावलायबाय। गोजोन्थों। गवालपारा जिल्लानि दुधनैनि हिरण्य खाख्लारिखौ जि मोनसे अयनाय भाबै बुथारनाय बिनि बेरेखायै सारा आसामाव जि मोनसे आवाज दिनै जाखांदों। जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बै जाथायखौ कन्डेम खालामदों। आरो जि बर' हिन्जावसाफोरनि सायाव अयनाय भाबै रेप आरो हिरण्यखौ मार्डार खालामनाय जि जाथाय बे जाथायखौ जों सोंखारिदों। आरो भबिष्यत जाहाथे खुनु बर' आइजोआ जिनाहारि जानाङा आरो खुनु बर' सुबुङा अयनाय भाबै सोरनिबा आखायाव जिउ गोमानाङा बिनि थाखाय सारा बर' हारिया जों जयै खामानि मावदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जि मोनसे रेलि जादों बे रेलियाव खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जों बाहागो लादों। आरो जोंनिफ्राय जों गोख्रों भाबै सोंखारिदों बै जाथाय खालामग्रा जि कालप्रिट बे कालप्रिटखौ उसित तदन्तनि गेजेरजों साजा होनांगौ। आरो जों मोनथिगौ जे बिथाङा जि दाय मावनाय बे दाय मावनाया फासिनि योग्य। गतिके फास्ट ट्रेकनि दारै आसाम सरकारा बिथांमोन जि कालप्रिट बेखौ फासि होनायसिम लांनो थाखाय आसाम सरकारा जि हाबा मावनांगौ बे हाबाखौ मावनो थाखाय जों आसाम सरकारनि खाथियाव दाबि दैखांदों। हायर सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन।
बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।